Hi guys, ini menceritakan video. Nilai macam mana ini orang? Kain mosayan gaya jeng cela जाबाय आरो जों बुरि बुरि नालाय मोसानोबो हाया. दे सेंग्राफोर जादो. Ando. Okay. Hello guys, दिनै एसे गोबावनि उनाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. नोंसोर बयबो मिथिखागौ दा मा दिन क्रिसमास जागासिनो. सिगाङावनो बयनिसिमबो मेरि क्रिसमास गाइस. जोंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंना दिनै जाहैनायनि आरोखि ना. जों आब'नाव थांगोन दिनै बेंटलाव. जों दा ओंखारजोब्बायानो नै. सेसा नै जोंना सेसायाबो इउटुबार जोंना. बिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ मिथिबाय लोगोफोर. दिदोम बसुमतारी बिनि चेनेलनि नामा दिदोम बसुमतारी. हेन्डसाम नुगोन. दा जों गाइस थांनोसै. नोंसोरो नायलांबाय था जोंनि भिडिअखौ. आं हजों जोंनि आब'नाव थांनानै मा जागोन मा खालामगोन नोंसिनो देखायगोन. नोंसोरो गाइस जोंजों लोगोसे नायलांबाय था. लेट्स गो. गाइस नोंसोरो नायलांबाय था. ओमफ्रायो भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन. बर'दिननि क्रिसमासनि. बयबो मिन्थिखायोआनो क्रिसमासाव मा मोनजायो. अमा मोनजायो, अमा गोरान. ओमफ्राय ओरैहाय लान्जाय गोलाव जाग्राफ्राथ' लान्जाय गोलाव मोनजाबाय. जों लान्जाय गोलावखौ जाथ'ला. जोंना माबायानो अमासोखा नालाय फेभरेटआनो अमा बयलार. जा मानसि दिनै काजलगाव बाजार नामा सानदेआव काजलगावनि बाजार जायो. नै बै सिङावलाय बिराद मानसि जायो. टफि गानबाय, एसे गोजांबायबो, जेकेटबो गानबाय. दा हजों थांनानै बिराद हाद्रि जायो आरोना. एसे लामाफ्रा मोजां नङा नालाय बेनिखायनो. जों मै थांनाय बहाय थांगोन बेंटल. मा लायनो थांगोन जों? गाइस जों दा फैयै मोनसै नै खाथिल'सै. लामानि अबस्था नाय. मजा लामाया खिन्थु. नै बिफांफ्रा नै वाइट गोजा. Kaji, oma kaji, sitaw, maibra sitaw, गोदोनि दिनालाय संख्रिनि दिन. आं रोङालै लोगोफोर खननो, ओरैसो खनलाबायदों आं. बिल्डिंआ दामिलै नै मालदार. ओरै लेफ्टजों दे. लेफ्टजों नैबे बाइक कार थांनायजों. बे नङा सिङावसोबाव टानेलावसोलै नङानो. ओरै सिद्दा हाबलांबायलै बेजों लाइफां गायनाय. नै लोगोफोर जोंना आब'मोना गिर्जाया बावनो नै खाथियावनो सोरसा. बावहाय स्ट'रि दं. जायफोरनाखि ख्रिस्टियान रिलिजन बिसोरो नायबानो मिथिखागोन बेनि स्ट'रिखौ. लोगोफोर नै जोङो दा मोनफैबाय नै. जिरायदो बन्दुफोर, जिरायसाबदो. न' गैयालै गरिबसो. लोगोफोर नै जोंना दा सिथाव ओमफ्रायो जों बेदर जाग्रोनोसै. ओमफ्राय दा दसे थानानै ओंखाम जानोसै. आंथ' जासाबदोलै दे फिसा जासाबदों मिथिबाय. Tapi mata ikan biru. Bisa ya?
जाया जाया जाले जा बुजिखाजोब्रा नों आरो बेखौ अमा सिन जाहैदों बेबा आरो सेंग्राफोर दा ओंखाम जाबावनांगौ मिथिबाय जानांगौ गाइस दसे थाथ' आं एसे जानायाव बेस्थ' जादों दा ओंखाम जानायखौ देखायगोन आं नै बियो लाल साहा बेखौ लोंबा जोंदि जादोंना नै अमा जादों जों बे जानाया नामाय जाहैदों माने आमाय गायो दा बेखौ लोंगोन आरोना जों हिसाबै लोंबाय दा मा होनो 15 minutes later जों ओंखाम जाबावनोसै दहायथ' सिथावजों अमाजों जाबावबाय आरो दाबो जाबावनोसै नै बे सिथावानो अमायानो ओमफ्राय दानिया ओंखाम दंदेरो आरोना ओमफ्राय दालि दे सेंग्राफोर जादो आंथ' कैसा लग रहा है बोरोदिन खाके मजा हाइलाइन्ड गैया हाइलाइन्ड जानांगौ थिगरा जों बिदि खानाया दे नोंसोर खेबबाय थानोसै आं जोंखादों आरो नों मोजां नुदों दा जासाबदोलै गैया नै खान्थ'आ दुगा अमा जाग्राया खामानि गैया अमाखौनो जानो हासै नै आंसो जानो होबावबाय बिनि बागखौ नुबाय बे आं जानाय बे आं जानायसो आं जाजोबदों नै देनानै होथारखागोन आं इउटुबाव गाइस जोङो दा जाखांबाय नै बिराद जाबायलै आमायबाय बेसे जाबावनो सिथाव जाबाय ओंखाम जाबाय खान्थ'आ गाबोन 10 केजिसो बारायसिगोन अजना बेना वेटआ बारायावथ' जाबायलै आंथ' 70 जाबाय ने नुवाखै गाइस जोङो दा जाखांबाय जोङो दा थांफिननो आवगायबाय नै ओंखारजोब्बाय जों दा आब'निसिम बिराद गोजोननाय थाबाय आब' गुमैमोननिसिम जोंखौ जाहरनायनि थाखाय मामोनलाय हेपि मेरि क्रिसमास गासैनिसिमबो सेन्टा क्लसनिफ्रायबो नै सान्टा क्लस नै वाव क्रिसमासनि माबा गाननाय मा बुंदों रायो प्राइज मोनग्रा गाइस बाय बाय the next day गाइस जों आरो दिनै खनसेबाव जोंनि आबैनि न'आवहाय जों क्रिसमास जानो फैबावबाय क्रिसमासानो जोबाखै नालाय जों मैया आब' उनाव जाबाय ओजों थुक्राझार बेंटलाव ओमफ्राय नै दिनै जों जोंनि गामि आरोना जोंनि आबैनि न'आव जों जानो फैबावबाय दा जों सफैबाय नै सफैनानै दं जों फैनायखौ देखायासै मानो होनोब्ला लामायाबो बिराद गोजान गाज्रिबो बुहुद खस्थ' मोनो बेनि थाखायनो आं डाइरेक्ट बानायफैनाय जाबाय आरोना गाइस स' गाइस बिदिब्ला नोंसोर नाय जों एसे बेदर जानोसैलाय बर'दिनावथ' नोंसोर मिथिखायो जानाय लोंनाय बांसिन जायो होननानै अमा गोरान जागोन जों दा नोंसोर नायनो हागोन ओंखाम खुरबाय नै जोङो आबैया नै आबैया बेदर हायगासिनो नै अमा बेदर दालि जोङो बेबो आबै सानैबो आबैखा बे जोंनि आइनि बिमा ओमफ्राय बे आं बुंनो रोंलै दे आबै दे जाबाय जे जायखिया आबै बिजावजालि जोंनि आबौनि बिजावजालि दालि ओंख्रि खुरदों औ दालि ओंख्रि खुरदों आं बिदिसो खालामबोबाय बिसोरो माखौ औ खालामबोदों दिरि जाबोदों
आस्ति फैबायना जोंनिफ्राय ना हरलाबो सफैया जोंसो जानो लुबैफिनलाय लांबाय ओंखाम दे रा जादो नोंसोरबो ओमफ्राय जोंना एक्टरफ्रा नै बे एक्टरफोर मैयानिनो बे एक्टरफ्रा ओमफ्राय नैबे जोंनि मामाय बे न'निनो इयो जोंनि मामाय इयो मामाय माने आमाय आरोना जायखिया जों मामाय होनलायो जोंना ओंखामा रेडि जाबाय जालायदो औ जानायसै दे सेंग्राफोर जिरायदोहाय औ लाजिनाङा ओंखामफोर नांगौबा बिदेरनानै जा जासाबदो औ हाथरखियाव बिराद जाबाय जों आमायजोबलायबाय हाथरखिया हाथरखि खमला जादो खमलाया लोगोफोर जोङो दा जाखांबाय ओमफ्राय जों दा नै थांनो ओंखारफिनबाय जों थांफिनसै आबैमोन बर'दिनखौ माबोरै बारहोहरखो नों बुंदो दे मोजाङै मोजां बारहरबाय मोजाङै मोजां मोसाबाय जाबाय लोंबाय इसोरखौ खुलुमबाय ओमफ्राय माबायदि रंजाखो मोसायाखैसै नोंसोर मोसाबाय मोसायो गैया जों सेला जाबाय आरो जों बुरि नालाय मोसानोबो हाया एसे मोसानायावनो बिदि जायो दा मोसायो जायो लोङो जों दामफेल जस'नानै थाबाय जासोनानै दे आबै नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनिफ्राय गोजोननाय जासिनाय जाबाय नोंसोर आबै सानैनिसिमबो जोंखौ गोथाव ओंखाम संनानै जाहोनायनि थाखाय आं बेखौनो बुंनो सानोदि आबै सानैबो 100 बोसोर जोरथों दा औ दे आबै गोजोननाय थाबाय थांसै गाइस जोंबो बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय होनदो दे आबै बाय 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 सिसा बाय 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 बायबो होना बाय बाय मामाय